Good morning, boy. Dong Gwrbw Khungur YouTube channel guys, nonton boy ko Boro by ओमफ्राय नै गिबि गिबियावनो आं जायखौ खिन्थिनोसै माने नोंथांमोना जायखौ गोबां मोजां मोनो कमेन्टआव मा जादों कमला जागासिनो ओमफ्राय आब' नै गोबां दिनैल' आंनि ब्लगाव दिनैसो आब'आ नै नुजादों आं थांनाय भिडिअ बुंदोंमोन ना लोगोफोर जा मादिनि हाबा फैगासिनो होनना स' गाबोन मादिनि हाबा ओमफ्राय मादिनि हाबानि सिगाङाव मोनसे जे प्रग्राम दङ आरो ना हाबायावनो संगीत माने नाचना गाना बिदिनो मोसानाय रोजाबनाय बिदि जागोन स' दिनै आंबो एटेन्ड खालामनो थांगासिनो बेयाव स' गाबोन हाबा ओमफ्राय हाबानि ब्लगाव एक्सट्रा फैगोन ओमफ्राय दिनैनि कालचारनि ब्लगाव एक्सट्रा फैगोन आरो ना स' बहुत एक्साइटेड आरो ना एक्साइटेड माने बहुत इन्टारेस्टिं जागोन दिनैनि ब्लगा स' दायो ब्लगखौ स्टार्ट खालामनोसै ओमफ्राय दायो थांनो आं रेडि जाबाय ओमफ्राय गाइस दिनै पुरा काजिन सिस्टार काजिन ब्रादार गासिखौबो देखायगोन आं देखायगोन माने दिनै लोगो मोनगोन आरो ना बहुत गोबाव जाबाय बोसोर जायोमोन बिसोरखौ लोगो मोनाखै आं मानोना बिसोरो बहाबा फरेन थाहैबाय सोरबा गुवाहाटि सोरबा दिल्ली सोरबा मुम्बाइ स' दायो थांनोसै आङो स' नायलाम थांनो जाबाय ओमफ्राय डाइरेक्ट हाबायाव लोगो मोनसै अके चलो Ready na? Oh, klar. Akhai nangni, akhai humna, berai glangne, lubaya, jiwni rani, nakhuka lamne, orai lubaya. Kasih lancar lah. Dance program sana gitu, oke spesial habayaw spesial person dulu ke sama apa kan? Jabung ini, sama mana programnya? Guys ini buat interesting jangan ada, so nanti kita video ko. Ini kita sini ini. Buria. Buria. Wah, mau sana dulu. Ang nagiru nonilo mohor Ang khonayo nonilo khotha Ang nagiru nonilo mohor Ang khonayo Okay, next Arzi Daisy Khushi Sayang mayangni Gwrbw bikaya Onai hoफैयो आंनो सिमां जासियो आंनो सिरि सिखावै नों मेगननि आन्दोआव
selesai kena. Mana logoफोर गाबोननि थाखाय पुरा रेडि जाखाबाय नै बेखौना जग्रा ओमफ्राय नै सायाव सिलिं नाय ओमफ्राय नै खायदि दोङो माबायो मान लाजिदों ओंखार जोंनिया ओमफ्राय गाइस गाबोननि ब्लगा बहुत मोजां जागोन दिनै जास्ट आं ओरैनो ट्रेलार होदों आरोना दिनै नैबे स्पेसियेल मा होनो स्पेसियेल गेस्टनि थाखाय रेडि गाइस नै दायो जोंनि स्पेसियेल गेस्टनि जायगायाव नों गाबोनथ' जनो मोनखाया नङा होमबा सरि ओमफ्राय गाइस दायो जों थांनोसै ओमफ्राय बा दिनै ब्लगखौ बारा बनायनाय जायासै स' दिनैनि ब्लगा अनलि ट्रेलार मोनो आरोना ओमफ्राय गाबोन फुल ब्लगखौ नुगोन नोंथांमोना स' बोरैनाखो ब्लगखौ नायना स' मोजां मोनदोंबा लाइक साइक कमेन्ट खालामबानो जाबाय सोरबा आंनि चेनेलाव निउ चेनेलखौ प्लिज साबस्क्राइब खालामबानो जाबाय अके बाय बाय गाइस बाय बाय